अर जरायहांदो नै अरा खामांदो बेखौ हांगोन आरो जेनेबा नै जोंना बिथाङा हांगोन जों सानैल'खाय बारा बुरजा जाया आरो बेदरखौ बारा बुरजा हाङा बेखिनिल' फार्स्टआव बिराद मोजां रुनानै लाखाबाय बेदरखौ एकदम मोननाय बायदि रुनानै लाखाबाय बिराद बरिया हांगोन दा हांनानै जागोन फाजानु आरो सानैल'खायनो बारा माबायाखै आरो नायलांबाय थादो नोंसोरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम आरो जों जानायखौ नोंसोरनो खिथानो जानाय नङा मानोना नोंसोर लुगैगोन ना खदै गगोन मोनजानाय नङा नोंसोर लुगैबाबो नै जों जानथिखौ बहायबाय बरिया हांबाय जानथिखौ जों इथा लगायलायनानै गोजौ खालामदो बरिया हांदो आरो बरिया जाथावना नुसिगोन आरो दसे उनावनो नायलांबाय थादो नै लुगैनाङा आरो नोंसोरबो जानो हांनानै जाबानो जाबाय हांनायनि सिगां बेदरखौ रुग्रो आरो रुग्रोआलासिनो हांनानै बरिया जाबाय जोंनिया नै जाथावना जाखाबाय एखेबारे दुन्दिया लगायनानै अनुपम थाव होनानै बरिया धुनिया जानोसै आरो फालौ लगायलायनानै